Observer Sir Youth Country Tipra, Block President, Sini Bananori Sini Starting Kha, Angzatona request final, Sini Double opening Khani night on. Sini Sankra Gromo Sagar, Sini MDC Sar Tangize Bike, Si Bike na Kuno Mote na overtake Takhali. Olokbai ringjak tini sini bepok hare seng je bai rally khlaini ni jeng je wanchoklai tini successful ngai hinai ang khaklai bini bagai o jaga phai sopaijak sini South District MDC Khaijakha sini Devojit sir tei phai sopaijak sini Jolaibari ni observer sir Pijus Kanti Tipra sir ni bisingte jeng kokhnanai sini Khaijakha MDC sir nang joraiyak Poila hambai sini oro hai manjaknai joto sini leader ro sini asaklai joto bosu pal khlai जों bike rally no success khlainai ebong obo uddog lakha sini YTF TWF sini party ni ngui ebong sini loge phaisuk paija o Jolaibari ni observer bini bisingtei जों joto ni bisingtei no tini o bike rally khlaijaknai ebong asa khlaio o bike rally जों जतबो डिसिप्लिन नि माध्यमे जों खलायलायनाय जत youth एवं जत जारा दंनाय अरो बाइक रैलीआव पार्टिसिपेट खलायनाय बरक जत बुबाग्राना हामजागै दिनि ग्रेटर टिप्रालेनि फान फुनुंनानि बागै दिनि अ बाइक रैली जों खलायजागोन एवं नरक नुबै मानखाना अरो प्राय 700 फाइ चिनि बाइक दंगो चिनि बाइक जारा फायनाय बरकनो जों लामसोगो एवं बुबाग्रानि उमै बरकनो जों चबानि चिबाया फारो जाते अ ग्रेटर टिप्रालेन न जों जे फान फुनुंमानि अ फान सारा त्रिपुरा राज्यनि बरक नुंनाय एवं जलाइबारि एसेम्बली ताबो गोबांमा बरक सावो जे चिनि त्रिपुरा मथानि फान बुसोखिनि जों फुनुवैरनाय चिनि त्रिपुरा मथानि फान बुसोक एवं सारा त्रिपुरा राज्यनि बरक नुंनाय जे चिनि अ ग्रेटर टिप्रालेननि फान एवं इ 38 जलाइबारि एसेम्बलीआवबो जों केबुनि तलाया जों कमया जोंबो एसेम्बली न जों जेख्लायफोरबो जों जितिरै फुनुंनाय एवं बाइक रैलीबो जों सक्सेसफुल फुनुंनायनि जों दिनै अरा फैनाय जादों जों हामबाय दै खाखा हामबाय चिनि मीडिया दाखु संनो जोंना दिनै फै आबाद हेमा बागाय जों दिनै खटिये जुलाइबारि निबाय सिक्ला र चिनि पक्रा र बुमा बडो जत मिले लाई जों खायनो हाय दिनैबो चिनि फान एबा चिनि जे जबानि मारि हिसाबै जों दिनै बाइक रैली फायनो थां दङ चिनि लगियो चिनि खाजुसा MDC चिनि दङ चिनि जुलाइबारि ब्लकनि आदम ब्लक आं मारि के मुंसाइ थांलिया थरिया थांबाय नुबायनाय जत मिले दिनै चिनि फानखौनो हिन्जेरि बा जों दिनै चिनि मेन टार्गेट जों जत जुलाइबारिले जों दिनै रैली खाया चिनि स्पेशली जों दिनै जेनेरेल एरिया न जों कवर खालायनाय फायनाय खिनांगौ जों तेबो गाहाम खालायनाय खाय आं जे नाय दंनाय ताखौ बुहुरंनो अ भिडिअ पहिला हामबाय चिनि अर फाइ मानजाकनाय जत चिनि लिडार रकनो एवं जों दिनै आसा खालायो जतबो जों पाल खालायै जों बाइक रैली नो सक्सेस खालायनाय एवं अब उद्योग लाखा चिनि YTF TWF चिनि पार्टी निङै एवं चिनि लगे फाइसक पाइजा अ जलाइबारिनि ऑब्जर्वर बिनि बिसिंतै जों जतनि बिसिंतै न दिनै अ बाइक रैली खालायजाकनाय एवं आसा खालायो अ बाइक रैली जों जतबो डिसिप्लिन नि माध्यमे जों खलायलायनाय जत youth एवं जत जारा तंनाय अर बाइक रैलीआव पार्टिसिपेट खलायनाय बरक जत बुबाग्राना हामजागै तिनि ग्रेटर टिप्रालेनि फान फुनुंनानि बागै तिनि अ बाइक रैली जों खलायजागो
এবং নরক নুগুই মানখানা অর প্রায় 700 হাই চিনি বাইক दंगो চিনি বাইক যারা ফাইনাই ব্রগ্ন जों लामसगो এবং बुबाग्रानि उङै ब्रग्न जों चबानि चिबाया फारो जाते अ ग्रेटर त्रिपुरा लैंड न जों जे फान फुनुंगमानि अ फान सारा त्रिपुरा राज्यनि बरक नुंगनाय এবং जलाइबारि एसेम्बली ताबो गोबांमा बरक सावो जे चिनि त्रिपुरा मथानि फान बुसोखिनि जों फुनुबै रोनाय चिनि त्रिपुरा मथानि फान बुसोक এবং সারা ত্রিপুরা রাজ্যনি বরক নুंगनाय যে চিনি अ ग्रेटर त्रिपुरा लैंडनि फान এবং ই 38 जलाइबारि एसेम्बलीयावबो जों केबोनि तलाया जों कमया जोंबो एसेम्बली न जों जेख्लायफोबो जों जितिरै फुनुंनाय এবং बाइक रैलीबो जों सक्सेस खालाय फुनुंनाय हिनि जों दिनै आरो फाइलाय जाग जतन हामबाय दै खाका हामया।